हिरिम्बाफुरि बाथौ फैलाम एबा बाथौ आश्रमाव जोङो मोनसे इयुथ केम्प इयुथ बादा लाइमोन बादा खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। हिरिम्बाफुरि बाथौ फैलामाव फैगौ 12 अक्ट'निफ्राय 15 अक्ट'सिम लाइमोनफोरनि बादा खुंगोन। जोङो हिन्दुजों लोब्बा नङा। जों हिन्दुजों लोब्बा नङा। बोसोनजों आंबो बुंगोन बेखौनो बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि बाहागो नङा, बे मोनसे आलादा धोरोम। बोसोनजों आंबो बुंगोन बेखौनो बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि बाहागो नङा, बे मोनसे आलादा धोरोम। दिनै जोङो गुबुन धोरोमारिफ्रा जेरैबायदि मोनसे फुजानि नामाव इयुथ प्रग्राम खालामबोयो, लाइमोन बादा खुंबोयो, जोंनि बे बाथौ धोरोमाव गैयामोन। गुबुन धोरोमारिफ्रा लाइमोन बादा खालामो, नाथाय जोंनि बाथौ धोरोमाव गैयामोन। आर'ज गाबहरो दिनै जोङो बे सान्थिफुर हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम एबा बाथौ आश्रमाव जाय हाबाफारिखौ लादों, बे हाबाफारिया जों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मुं मोनगोन। गाहाय आलासि बिथांमोननि गेजेरजों धोरोमनि बाथ्राफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। गाहाय आलासिनि गेजेरजों धोरोमनि बाथ्राखौ खिन्थानो जों आखायाव लादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों हिरिम्बाफुरि बाथौ फैलामा। चिरां जिल्ला सान्थिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय सान्थिपुर हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा फैगौ अक्ट'बर दाननि 12निफ्राय 15 सिमाव 8थि खुंगा लाइमोन बादा जागोनखौ लानानै खौरांगिरि मेलजों फोरमायथिदों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मुस्रि मन'लाल बसुमतारी, गाहाय नेहाथारि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बेजों लोगोसे माननि आलासि महरै फैगोन मुस्रि राजु नार्जारी, फोसावदिं नेहाथारि मिरु दुलाराय गौथुम बाथौ आफाद। बे हाबाफारिखौ दुर्गा फुजानि मेलायाव माखासे गोदाव सोराव बेरायनाय आरो जुवा गेलेनाय बेफोरनिफ्राय जानगाराव दोननो थाखाय बे लाइमोनफोरनि बादाखौ खुंफुंनो थाखाय लानाय जादों। आरो बिथांमोना फोरमायबावदों दि बाथौ धोरोमा हिन्दुजों लोब्बा गैया, बियो मोनसे आलादा धोरोमबो होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोसावदों। गिबियाव बेयाव नुजाफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायथिखौ बावबाय। लोगोसे गासै रायजो राजानि फैगौ समाव दुर्गा फुजानि मुङाव मोजां जाहाथे बारहावा बारो, बेखौ साफ्रोमबो रायजो राजानो आंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावबाय। लोगोसे दिनैनि खौरां जेनाखि मेल प्रेस मिट, बे गुबै थांखिया बेनो, जोंहा फैगौ 12, 13, 14, 15 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो नैबे हिरिम्बाफुरि बाथौ फैलाम एबा बाथौ आश्रमाव जोङो मोनसे इयुथ केम्प इयुथ बादा लाइमोन बादा खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। बिनिनो लाहार फाहाराबो सोलिगासिनो दं। दा बेजोंनो आं खावलायनो लुबैदों, जोङो बेखौ दिनै गायसनजेननायनिफ्राय 2013 बा 13 मायथाइनि जुलाइ दाननि 15 अक्ट'आव गायसनजेननायनिफ्राय जोङो दिनैसिम 8थि बा 8थि खुंगा बे लाइमोन बादाया जों खुंनो थांगासिनो दं। दा बेजोंनो आं बेखौ मेसेज होनो लुबैदों बा बुंनो लुबैदों, जोङो बे लाइमोन बादाखौ नैबे दुर्गा फुजानि मुङाव नैबे ओंथिखौ खालामनाय जादों, जाहाथे जोंनि लाइमोनफोरा दुर्गा फुजानि मुङाव बाहेरायाव लोंला जाला जायालासिनो नैबे जोंनि बाथौ आश्रम बा फैलामाव फैनानै बाथौनि धोरोमनि सोमोन्दै लोगोसे माखासे सोलोंनो गोनां जे जिनिसखौ संसार जानायाव जोंनो गोनांथि दं, जेरै धोरोम सिबिनाय, लोगोसे माखासे सोलोंथाइनि सोलोंनो गोनां आरो माखासे संसार जानायनि शारिरिक बे हाबाफोरखौ सोलोंनो थाखाय जों बाव फोरोंनाय जायो। आरो लोगोसे दामनाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय, बेफोर गासैबो हाबाफारिया बे लाइमोन बादायाव सोलिगोन। दा आङो खावलायगोन, बे लाइमोन बादानि गेजेरजों जोङो जोंनि गथ'फ्रा बा लाइमोनफ्रा बेयाव एसेब्लाबो गियानखौ सोनानै लानो हागोन। बे माखासे लाइमोनफोरा जायफ्रा बाहाय गासै लाइमोनफ्रा बाहागो लाफैगोन, बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि समाज, जोंनि बर' हारिनि जेनाखि बारहावा, नैबे लाइमोनफोरनि मोजां गियान लानाय बा सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव बा
गासै बे बर' हारिनि गेजेराव बा समाजाव मोजां बारहावा बारहोनो हागोन बेखौ लासै लासै आं आसा थिदों। बिनिखायनो फैगौ समाव जाहाथे गासै जोंनि बाथौ धोरोमनि लाइमोनफ्रा बाव बाहागो लानानै बे इयुथ बादाखौ बा लाइमोन बादाखौ जाफुंसार होयो आं बेनि थाखाय गासै रायजो राजा आरो लाइमोन बिथांमोनखौ खावलायबाय। बेनो जोङो मुङाव बे बाथौ धोरोमनि गासै लाइमोनफोरखौ खावलायदों। बेहाय माखासे धोरोमजों लोगोसे माखासे लाइमोनफोरा सोलिनो हानाय इयुनाव थांनानै थानायनि माखासे आइडियाफोरखौ गियानफोरखौ जों बाहाय होनो नाजागोन। बेनिखायनो बाथौ धोरोमनि लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि लाइमोनफ्राबो जुदि बाहागो लायोबा बाव जोङो बरायगोन बा वेलकाम खालामगोन, बाहाय बादा गैया। लोगोसे जोङो नैबे सान्थिफुर ओनसोलनि गासै 50टा 50टा गामिनि लाइमोनफोरखौ जोङो खावलायदों आरो रायजो राजाफ्रा जाहाथे गाव गावनि फिसा फिसौ गासै लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ बाव हरनानै जाफुंसार होयो बा गथ'फोरनि इयुन संसारखौ नाहरनानै बाहाय गियान लानायनि जे खाबुखौ लाहोयो आं बेखौ गासै रायजो राजा बिथांमोनसिम आरो खेबसेबाव खावलायबावनाय थाबाय। बेयावथ' खुब बुंनो गोनां आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि समाजाव दा मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फुजा होन माबा मोनसे उत्सब होन दा जौ जुवा बेफोरबायदि हाबाफारिखौ लाफानानै जोंनि मानसिफ्रा खेला दुला बिदि गेलेनायखौ जों नुनो मोनो। दा बेफोरखौ जोंनि समाजाव दायथ' दं, लोगोसे गुबुन गुबुन समाजाबो बेखौ दायथ' दं। लाइमोनफोरानो दा गाज्रि जाबोगासिनो दं। दा बेफोराव बाहागो लानानै फुजाफोराव बेबायदिनो लाइमोनफ्रा जौ लोंनाय जुवा गेलेनाय दा बेफोरबायदिजों माखासे जोंनि लाइमोनफ्रा गोबां गाज्रि जालांबाय। दा नैबे बोहैथि समाव ड्राग्सनि खोथाखौ जोङो बुंनो लुबैदों, जाय ड्राग्सआ इयुथफोरखौ खुब गाज्रि फारसे बोबथिंलांगासिनो दं। दा नैबे फैगौ दुर्गा फुजानि मुङाव जाहाथे बेबायदि जौ जुवा बेफोरबायदि गाज्रि जिनिसा समाजाव बाहागो मोना, बेफोरखौ आङो जायफोर बिथांमोनहा दुर्गा फुजायाव बाहागो दङ बा कमिटि दं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि अपेनलि लाइमोनफोरनो जौ जुवा गेलेनाय बेफोरबायदिखौ खाबु होआ, नोजोर होयो, बेखौ आं खावलायबाय। लोगोसे जोंहा बुंनो गोनां बाथ्राया बेनो, जोङो लाइमोन बादानि मेन उद्देश्यआ बेनो जाहाथे लाइमोनफ्रा बैफोर गाज्रि हुदायाव जाहाथे बाहागो लानो दाहाथों, बे नोजोरखौ लानानै जोङो लाइमोनफोरखौ मोनसे नैबे मोजां गियान होनो थाखाय जि लाइमोन बादा खुंदों, बैफोर जौ जुवाफ्राव जाहाथे बाहागो लानानै गावनि जिबनखौ सेस खालामा, बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै नैबे बाथौ आश्रमाव बे थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बाहाय जेबो गाज्रि उद्देश्य गैया, गाज्रि नोजोर गैया, गुबुन धोरोमखौ नासयनाय गैया बा गुबुन धोरोमनि फारसे जेबो गाज्रि नोजोरजों बेखौ लानाय जायाखै। जाहाथे जोङो समाजाव गोग्गो समाज लाबोनो हायो, जिखि धोरोमनि सुबुङानो जानो मानो, लाइमोनानो जा मानो, जाहाथे बे गाज्रि हुदानिफ्राय जोङो बारग'नो हायो, बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै नैबे लाइमोन बादाखौ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खुंनो आखायाव लादों आरो खुंलांबाय थागोन। जेसेबांनाखि बे जोंहा बाथौ आश्रमा मोजां मोजां थांबाय थागोन, बेबायदिनो जोङो हानायखिनिखौ बाथौ धोरोमजों लोगोसे बर' समाजाव गुबुन गुबुन समाजखौबो जोङो फोसाबलांनो थाखाय एसेब्लाबो नाजालांबाय थागोन। बेखौनो आङो रायजो राजाखौबो हेफाजाब होनो थाखाय आरो खावलायबावनाय जाबाय। समाज फोसाबनायनिया बयहाबो दायथ' दं, मोनफ्रोमबो धोरोमा दायथ' दं। दा जोंहाबो बाथौ धोरोम हिसाबै जोङो गुबुन धोरोमनि सुबुंखौ मेजरै बुंनो हायाबाबो जोङो बाथौ धोरोमनि मानसिखौ गोब्रायै खावलायगोन जाहाथे समाजाव गोग्गो समाज लाबोयो, बेबायदि समाजाव गेना गोनां हाबाफोरखौ जाहाथे दाखालाम दा माव। बाथौ हारिनिफ्राय बाथौ धोरोमनिफ्राय बेबायदि समाजाव गाज्रिखौ मावनायनिफ्राय जानगारना थायोबा गुबुन गुबुन धोरोमफ्राबो बेबायदिनो लाइमोन हक बा बोराय बुरि हक जोङो बे गोग्गो समाजखौ बयबो मोनसेनि उनाव नाजालाङोबासो मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिया बेबायदि गावबागाव धोरोमाव जुदि मोजां बारहावा बा मोजां समाज मोजां गोग्गो बारहावा बारहोनो नाजाब्लासो
जोङो मोजां समाज दानो हागोन। नाथाय बाथौ धोरोमनि खोथा नङा, गुबुन गुबुन जिहेथु बर'आव गोबां धोरोम दंसै, आं गोबां धोरोमनि बर'नि गोबां धोरोमफोरनि दैदेनगिरि बा धर्मगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे नैबे समाव जि जिनिसा जोंखौ गाज्रि जेनोखि ड्राग्स निसा बुस्थु जौ बायदिफ्रा नाख्रेबगासिनो लाइमोनफोरखौ, बेखौ मोनफ्रोमबो समाजनि दैदेनगिरि आरो धोरोम गुरु बिथांमोनहा बयबो नोजोर होनानै जुदि एफा एफायै जुदि सानफ्रामबो जुदि बेखौ फोसाबनायनि फोथारनायनि बेबस्था लायोबा निस्सय समाजाव गोग्गो समाजा बारगोन। बेखौ आङो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंखौ खावलायनायजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमनि रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे फैगौ समफ्राव जाला लोंला बेबायदिनो जौ सिगारेट जुवा गेलेनानै लामा सामा बेबायदि गाज्रि नोजोर गोग्लैजानाय जाहाथे जानो नाङा, जाया। आं बेखिनिखौ गुरै खावलायबाय जाहाथे गोग्गो समाजखौ जों दानो हायो। इयुनफोरखौ लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो मोजां बोसोन होनो हायो। जोंनो गारजेनफोरा रायजो राजाया समाजा दायथ' दं होननानै आं बेखौ सानो। बेथ' पुर्बपुरुष जोंनि रायजो बा माखासे बाथौनि दैदेनगिरि बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दं जोङो हिन्दुजों लोब्बा नङा, नाथाय भारत गभर्नमेन्टआ जोंखौ हिन्दुजोम होननानै आरो जोंहाबो दुखुनांथाव बाथ्राया बाथौ धोरोमा दिनैसिम नाजायै भारत गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे आलादा धोरोम हिसाबै स्वीकृति मोनैयाव जोङो हिन्दु होननानैनो सिनायथि होबाय थादों। नाथाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायनि गेजेरजों जोङो दा मोनसे बाथौआ मोनसे धोरोम होननानै सिनायथि जाबाय। लोगोसे जोङो माग मासनि नैथि मंगलबारावबो आसाम सरकारनिफ्राय मोनसे आबुङै बन्द' अफिसियेलि बन्द' मोनबाय। दा बेनिखायनो बिथांमोननि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना जोंनो फोरमायलांदों फोरोंलांदों बिथांमोननि बोसोनजों आंबो बुंगोन बेखौनो बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि बाहागो नङा, बेयो मोनसे आलादा धोरोम। नाथाय बेखौ सम आरो बोथोरा बोननानै दोननायाव जोङो हिन्दुजोम होननानै बुंबाय थानांदों। दा बेखौनो जोङो नैबे बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारिफ्रा आलादायै मोनसे बेखौ सिनायथि होनो नाजागासिनो दं जाहाथे जोंबो गुबुन गुबुन धोरोम जेरै हिन्दुफ्रा गावहासो सिनायथि दङ, ख्रिस्टानफ्रा जेरै सिनायथि दङ, बुद्धिस्टफ्रा जेरै सिनायथि दङ, माइन'रिटि मुस्लिमफ्रा जेरै सिनायथि दङ, थिग बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमखौबो जोङो सारा बुहुमाव मोनसे बाथौ धोरोमखौ सिनायथि होनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा नाजागासिनो दं। दा बेजोंनो जोङो बाथौ गौथुमनि मोनसे जोंहा बाहागो हिसाबै मोनसे बिनिनो जोङो अंश हिसाबै जोंनि नैबे बाथौ आश्रमनियाबो दुलाराय बाथौ गौथुमा मा मावनो नागिरदों बेखौ जोङो मावफानानै बा बिनि सेर सेर थांनानै जोङो बाथौ धोरोमखौ जौगासार होनाय बा मोजां गोग्गो समाज बार होनायाव जोङो नैबे सान्थिपुर निज्लागुरियाव थानाय जे हेरेमबाफुरि बाथौ आश्रम बा फैलाम बे खामानिखौ मावबोबाय थादों आरो मावलांबाय थागोन। गिबियावनो सान्थिपुर आन्सलिक बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय निज्लागुरि सान्थिपुर जिल्ला चिरां हिसाबै मोनसे बाथौ आश्रम एबा हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम मुङै मुं दोननाय जादों। बियो दिनैसिम 8 बोसोराव आगान होबाय। बे 8 बोसोरजों लोगोसेनो दिनै मोनसे हाबाफारि लादों एसे सिगाङाव बुंलांनाय बायदियै 12, 13, 14, 15 अक्ट'बर 2021 बे सानब्रैनि हाबाफारिया जोंहा जेरै हिन्दुफोरनि दुर्गा फुजा, बे दुर्गा फुजायाव जोंनि माखासे जोंनि बे आश्रमनि सिङाव थानाय मोन 50टा गामिनि लाइमोन फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बेखार जाया आरो बे फुजाफ्राव थांनानै लोंनाय जानायनिफ्राय एसेब्लाबो गोजानाव थानो हानाय, सेभ खालामनो हानाय बायदियै जोङो बे सानब्रैनि हाबाफारियाव जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों, गिबियावनो आङो बाथौ आश्रमनि जानानै खौरां लाफैग्रा नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो
जोंनि बे प्रेस मिट खालामनायखौ नायग्रा गासै हालामनि रायजो राजा बिथांमोनजों लोगोसेनो बे बुहुमाव थानाय गासै बर' हारि आरो सुबुंफोरनिसिम आंनि अनसायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं बेजों लोगोसेनो फोसावहरनो लुबैदों दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो आं गिबियावनो आवगायदों। दिनै जोङो गुबुन धोरोमारिफ्रा जेरैबायदि मोनसे फुजानि नामाव इयुथ प्रग्राम खालामबोयो, लाइमोन बादा खुंबोयो, जोंनि बे बाथौ धोरोमाव गैयामोन, जों बेखौ मिथिगौ। बेनिखायनो जोङो बेखौनो थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो सिन्था खालामनानै जोङो नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो माबोरैहाय जोंनि इयुन लाइमोनफोरखौ मोजां थासारियाव लाबोनो हागोन, फरायनाय लिरनायजों लोगोसे गासिबो डेभेलपनि खामानियाव जोङो एसेब्लाबो जौगानायनि खामानियाव एसेब्लाबो माबा मोनसे बिनिफ्राय निस्सय फुंखा मोनगोन, सुबिदा मोनगोन, बेखौ जोङो मिजिं खालामनानै बे हाबाफारिखौ लादों। दिनै बुंनो थाङोब्ला 12 थारिखआव मोनसे हाबाफारि जोङो लादों। बे 12 थारिखआव जेरैबायदि बेवहाय लाइमोनफोर बाहागो लाफैगोन, बे लाइमोन बाहागो लाफैनाय बिथांमोननो हाजासे जोङो बावहाय गुसुङै बुंनो थाङोब्ला जोङो बाथौ धोरोमारिनि गेजेराव जेरै आर'ज खालामनाय, बे आर'ज खालामनाय हाबाफारिया सोलिगोन आरो बे आर'ज होननाय सोदोबथिया गावनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा, धोरोमनि थाखाय खामानि होगोन, गावनि थाखाय खामानि होगोन, बेखौ जोङो बावहाय एसेब्लाबो जोङो फोरोंनाय जागोन। आरो बे बाथौ धोरोमनि गासै गुवारै मिथिनो हानाय, बे गोहोखौ मोननो हानाय, बिनि सर्सखौ मोननो हानाय, बिनि सायाव जोङो बावहाय फोरोंनाय जागोन। लोगोसेनो आं बेखौनो बुंनो सानबावदों, जोंनि बांसिनै बाथौ धोरोमनि गेजेराव लाइमोनफोरा बाथौ दुमनाय, लोगोसेनो फुजा फालि होनाय, बेफोरनि सायाव न'खरफोराव जेरै जि समाव फुजा होयो बे समाव बांसिनै थाफानाय जाया। दा बेफोरखौ जोङो थाफायोब्ला मा फोन मोनो आरो बेफोरखौ जोङो मानि थाखाय सोलोंनानै लानांगौ, दा बेनि थाखाय जोङो बै फरायसाफोरनो गियान होनो नागिरदों। मानोना जों मिथिगौ BA पास जाखांनायनि उनाव जेब्ला MA फरायो बे समाव मुलुगसोलोंसालिफोराव खेराइनि सायाव गोबां लिरबिदां लिरनो थाखाय हाथा हामा सोरबाया नागिरबायो। दा बेफोरखौ माखासे फुंखा सुबुंफोरखौ नागिरनानै संदाननायनि गेजेरजों बिथांमोनहा गावनि साबजेक्टनि थाखाय बेखौ बुथुमनो गोनां जायो। दा बेफोर सुबिदाखौ लानानैनो जोङो दिनै बे लाइमोन बादायाव माखासे फोरोंनायनि लाहार फाहार खालामदों। आरो बेजों लोगोसे बुंनो गोसो जादों, गोबां जाय सुबुङा धोरोमजों मोजां मोनग्रा बेखौ धोरोमनि बाथ्रा बुंनानै एसेब्लाबो मिथिहोनाय, आरो जाय सुबुङा बिदिनो धोरोमजों फरायनायजों लोगोसे बे खेला गेलेनाय एसे एनै, दा बेफोरनि सायावबो जोङो जेरै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो बिदिनो बायदि बायदि हारिमुवारि बादायलायनाय, दा बेफोरबायदि जोङो हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसेनो आङो आंनि गोसो गोरबोजों रायजोनि जानानै आरो आंनि गोसो इसिंनिफ्राय साफ्रोमबो नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम, रायजो राजाफोरनिसिम आङो आर'ज गाबहरो। दिनै जोङो बे सान्थिफुर हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम एबा बाथौ आश्रमाव जाय हाबाफारिखौ लादों, बे हाबाफारिया जों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मुं मोनगोन। आरो बे सानब्रै हाबाफारिनि गेजेरजों सारा बुहुमाव थानाय बर' हारिया जाहाथे माबा मोनसे दावराव दावसि जानायनिफ्राय बा नांलाय खमलाय जानायनिफ्राय बा लोंनाय जानाय आड्डा मारिनाय, दा बेफोरनिफ्राय एसेब्लाबो बारग'नो जेन' हायो। दा बेफोरखौनो मिजिं थिनानै जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ हाजासे जा हायो फुंखा सुबुं लाबोनानै गाहाय आलासि बिथांमोननि गेजेरजों धोरोमनि बाथ्राफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। आं बेखिनि बाथ्राखौ गोसोजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय थाबाय।